दिनै एबसुनि नेता दिफेन बर'मोन बादि मानसि थगायसुला एखेबारे बिसोर थगायसुलासो रावबो गैया। नोंथांमोना मिथिखादों नङा होमबा भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै जोंहा मानगोनां दावराव देख्रेब सारा एबसुनि आफादगिरि मानगोनां दिफेन बर' सारखौ थगायसुला होननानै बुंदों गोख्रों रावजों खौरां बिजोंनि गेजेरजों। नोंथांमोना जोबजासिम नायबा निस्सय बुजिगोन मानि थाखाय जोंहा मानगोनां दावराव देख्रेब सारा मानगोनां एबसुनि आफादगिरि दिफेन बर' सारखौ थगायसुला होननानै बुंखो। नोंथांमोना जोबजासिम नायबा निस्सय बुजिगोन। आसामनि चिफ मिनिस्टारजों गाहायाव जेथु नाख्लाय जाबायब्ला दिनै जोंनि एबसुनि नेता लाजिनो रोंखोना रोंदिया बाथ्राया बेयावसो जादों आरोखि। दिनै बुंनो हाबाय जे माने 100% थानाय ट्राइबेल जनसंख्या गामिखौसो माबायाव बिटिसिआव सोसननाय जागोन बे बाथ्राखौ एबसुआनो बुंदों। एबसुनि सावराय खालामनाय जादों, एबसुआनो साजेसन होदों बे बाथ्राखौ हेमन्त बिश्व शर्मा बुंदों। दा अब्ला दिनै नोङो बे गामि हाबसननाय बाथ्राया बोरै जाबावनांगौ? 100% जुदि ट्राइबेल थानाय गामिखौसो सोसननांगौ होनना बुङोब्ला दिनै बे गामिया बोरै हाबसनबावनो, बिटिसिआव बोरै हाबबावनो दालाय? आरो बेनाव स्पेसियेलि माबाखौ बुंबावदों, सनितपुर डिस्ट्रिक्टआव बुंदों। सनितपुर डिस्ट्रिक्टआवबो 100% माने बर' गामि थानायखौल' सोसननाय जागोन बे बाथ्राखौ एबसुआ बुंदों होननानै हेमन्त बिश्व शर्मा बुंदों। दा अब्ला सनितपुर डिस्ट्रिक्टआ बोरै हाबबावनांगौ, एरिया बोरै हाबबावनांगौ बे जायगायाव? बे दस्रा माने माबायावथ' हाबनाय नंलिया, नन ट्राइबेल थानाय गामिफ्राथ' दिनै हाबनाय नंलिया। दा दिफेन बर'आ गावनो बुंनो हानांगोन दिनै जे गावनि गामियाव 100% माने बर' मानसि थायो नामा, 10% बर' मानसि थानाय अबेबा गामि दं नामा? दा दिनै दिफेन बर' बिथाङा बेखौ माने बुंनो हागोन नामा? दिनै बिथाङा बेखौ बुंनांगौ दिनै। दा दिनै बे बाउन्डारि एरिया दानख'नाय बाथ्रा बुंदों जे 50%नि बारा थानाय बर' गामिखौ दानख'नाय जागोन होनना बुंनाय। दिनै बेथ' रोखा रोखा दिनै हेमन्त बिश्व शर्मा बेखौ लानानैथ' दिनै आसाम गभर्नमेन्ट लानानैथ' बुंगासिनो दं जे बे माने नन ट्राइबेल एरियाखौ दानख'नाय जागोन होननानै बेथ' रोखा रोखा जाबाय। दा दिनै बेखौ जुदि दानख'मारोब्ला दिनै जोंनि माने सोसननाय बेलायाव नों 100% ट्राइबेल थानाय गामिया दरसे जागोन अबे जायगायाव दंफालाय, अबे एरियाखौ सोसननो नागिरदों? दा दिनै दिफेन बर'आ लिस्ट हो दिनै जे अबे एरिया 100% बर' माने जनसंख्या थानाय ट्राइबेल जनसंख्या थानाय गामि दङ बेखौ लिस्टखौ हो, सोसननाय बुंना हो अबेयाव दङ बेखौ जों बुंनो हाया। आरो दानख'नायनि खोथा बुंदों दिनै बिथाङा अबे बे गामिखौ दानख'नांगौ, अबे बे गामिया माने 50%नि बारा नन ट्राइबेल गामिखौ दानख'नांगौ, अबे गामिया नाङा, अबे गामिखौ बिटिसिआव नाङा बे बाथ्राखौ दिनै बिथाङा रोखा रोखा खालामना हो। बिथाङा आगोलाव बुंदोंमोन, आगोलावबो माने माखासे गामिफोर हाबसनदों बिटिसिआव, बिटिआरआव माने अनाबर गामिफोर जाय गामिखौ जोंनो नाङा बेखौ दानख'नांगौ होनना बिथाङा बुंदों। दा बेफोरनि लिस्टखौ दिनै होना हो, दिनै होना हो। दा बेफोर जुदि दानख'लायनाय जुदि जायोब्ला जोंनि बे बिटिसिआ बहा थाबावनांगौ बेलाय, बेसे गुवार जागोन बेलाय? बेथ' थानाय नंलिया, जोबलांसै बे। दा दिनै दिफेन बर'नि खुगाया दिनै मोननै मोनथाम जागासिनो दं। दिनै डाबल स्टेन्डार्ड खोथा बुंगासिनो दं। बे मोनसेबो गामि दानख'वा होनना बुङो। नै दाखालि आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया जेब्ला बुंना होबाय जे एबसुनि माने दैदेनगिरिफ्रा 10% बर' गामि थानायखौसो सोसनगोन होननानै बुंदों। बे बाथ्राखौ जेब्ला बुंनो हायो दिफेन बर'आ दिनै क्लियारसन होफैबाय दानो। बे 10%ल' बाथ्रा नङा, माने 50%नि एबाबबाबो सोगोन मागोन, 10%सो हाबखानांगौखा ओरै बाथ्रा बुंना होबाय। दा खिन्थु नोंनि एकर्डआवथ' नोङो माने 50%नि माने बारा थानाय बर' गामिखौ दानख'गोन होननाय बाथ्रा दंना। दा नोङो मानो डाबल स्टेन्डार्ड खोथा बुङो नोङो? नों एखमबा गामि दानख' होआबो होनना बुङो नोङो, आरो एखमबा नाङै गामि दङ बे गामि दानख'नायखौ नाङै गामिखौ दानख'नांगौ होननानै नों बुङो। गामि दानख'नाय क्लजखौ बिटिआर एकर्डआव सोफ्लादोंसो होनना बुंदों। आरो मोनसे समाव बिदि खोथा बुंदों बियो जे माने गामि दानख'नाय क्लजखौ जे बेखौ लेरफ्लादोंसो होनदों आरोखि। अनाबर'खौ सन्थुस्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों ओरै होनना बुंदों आरोखि। मावफुंनाय जानाय नङा, बेखौ मावफुंनाय जानाय नङा। नों दिनै एकर्डआव लिरना होबाय जेब्ला नों दिनै बेखौ मावफुङानो बोरै बुंनो नोङो? बेखौ मावफुंथारनांगोन। दिफेन बर'आ निजे गावनो बुंदों। आरो दिनै नों जुदि बिटिआर सुक्ति जुदि इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुङोब्ला बिटिआर माबाया सुक्तिखौ नों आखरे आखरे इमप्लिमेन्ट खालामनांगौ मावफुंनांगौ होनना बुङोब्ला बे गासिबो फैजोबगोन। गामि दानख'नांगोन नोङो, गामिखौ दानख'ना हो, बाथ्राया फैगोन। आरो दिनै दाखालि माने दुर्गादास बर'आ जेखौ बुंदों दा माने पावार स्टेट गभर्नमेन्ट लांफिननाय, स्टेट गभर्नमेन्टआव पावारखौ माने बिटिसिनिफ्राय लांफिननाय बे बाथ्रा नों बे 4.6आवथ' रोखा रोखा बुंथारदो। 4.6 बिटिआर सुक्तियाव रोखा रोखा लिरनाय दङ
जे माने डिसिफोरनो पावार हरनाय जागोन आरो डिसिफोरनो पावार हरोब्ला डिसिया बे पावारखौ मावफुंनानै माने सिइअनि थ्रुयै सिएमनो माने रिपर्ट होनाय जागोन बे बाथ्राथ' बे बिटिआर सुक्तिनि क्ल'जावनो दंना दा रोखा दा गथे माबाखौ लानानै पइन्टखौ लानानै आखरे बिटिआरनि एकर्डखौ मावफुंनांगौ होननानै बोरै बुंबाय थायो दा बेनो जोंनि थाखाय दिनै माने साननो गोनां बिफद बियो दा जोङो बेखौनो बुंलायदों थाङै थुङै जे दाखालिनि जायनाखि माने बाजेट सेसन जादोंमोन बिटिसिआव बे बाजेट सेसनजों जोंहा जेबो लाब जायाखै बर'फोरनि थाखाय अपमानजों लाजिसिं जाबाय बेयाव फैनानै हेमन्तआ रोखा बुंलांबाय जे माने बर' रायजो बिग्रा गैलिया होनना बुंबाय आरो गामि सोसननायावबो माने एबसुनि निर्देश बादिसो खालामनाय जादों आरो 100 जौखोन्दो थानाय बर' गामिखौसो सोसननाय जागोन होननाय बाथ्रा बेखौ बुंदों होननानै रोखा बुंलांबाय दा गथे नैबे सेसना जोंनि बर'फोरनि थाखाय बेयाव खुनु रंजाथाव बाथ्रा गैया बेखौ लानानै जों माने माबा मोनसे मोनबाय जों साननो हाया बर'फ्रा बेजों मोनसे बेनिफिट मोनदों जों साननो हाया आरो बे आल'सनायाव खुनु सेक्सुयेल स्ट्रेंथेननि मोनसे पइन्ट बेयाव थिखांनाय जायाखै बुंनाय जायाखै आरो जोंनि एमएलएफ्रा बाहागो लानाय जायाखै जों बेखौसो नुदों आरोखि दा दिनै बिसोरो बोरै माने बेयाव हान्थु बोरै फरायहैखो बोरै थांखो मानो थांखो दा बे थांनाय खारना बेनो जे आङो जा मिथिदों बेखौ मिथिनायाव जे जेब्ला एमपि इलेक्सन जेननायनि उनाव बेहा गोबां रिन जादोंमोन होननानै आं बेखौ खोनादों आरोखि आं मिथिगौ आरोखि रिन जादों बेहा थाखा फैसा गैला थाखा फैसा रिन जालांबाय दा बे जेब्लानाखि बिदि जालायनानै बोराबनानै थालायलाय जायो बे बोराबनायाव हयथ' हाग्रामाया माबा मोनसे खोथा बुंदोंमोन बेखौ दा बिनि सायाव बे बोराबनानै थादों दा थेवबो ज' जाफिनलायबायमोन बिसोरो ज' जाफिनलायबायमोन मिलायफिननांगौ ज' जानांगौ होननानै ज' जाफिनलायबाय ओमफ्राय बिनि जानाखि माबा फैसा खरस जानाय रिन जानाय एमपि इलेक्सनाव बेखौ हरफिनसै होननानै हाग्रामाबो बेखौ रेडि जाबायमोन आरो गावबो बेखौनो आसा खालामनानै दंमोन जोंना बिथां खाम्फा बुरगियारिबो आसा खालामबायमोन जे फैसाखौ हरफिनथोंसै बिदि मोनसे रिन सुख'बानो जासै बेबायदि मोनसे दंसैमोन आरोखि आरो बे बाथ्राया आंनि नंखाथार नङा ब्लकनि मानसिफ्रा गासैबो मिथिगौ जुदि माने हाग्रामा महिलाया बुंदोंमोनब्ला नेयोमोन ना एसे टाइम दंमोन ना नेयोमोन ना बेनो जुदि गिदिर बाथ्रा मोनब्ला आरो रायलायनायनि गेजेराव थि खालामना लामोन बेखौ खालामाखिसै